बरायलायबाय आं नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आं आपडेट लानानै फैदों बे जाहैबाय मा केन्द्रीय सरकारा घोषणा खालामदों जायफोरानोखि आधार कार्डजों रेशन कार्डखौ लिंक खालामाखै बिथांमोननि माइरं जानाया डिलारनिफ्राय कन्ट्रलनिफ्राय बेयो बन्द जासिगोन होननानै सेप्तेम्बराव आसाम गभर्नमेन्ट केन्द्रीय सरकारा बेखौ घोषणा खालामदों आरो जोंनिया मा आसामाव 100आव 98% जोंनिया मा आधार कार्डजों रेशन कार्डखौ लिंक खालामबाय बाकी जोंनिया 2%, 20% जोंना मा 3%, 4% जोंनिया मा आधार कार्डजों रेशन कार्डखौ लिंक खालामाखै जायनि जाहोनाव जोंनि सेप्तेम्बरनि लास्ट उइकआव जोंनिया मा रेशन कार्डआ जायफ्रा आधार कार्डजों लिंक खालामाखै बिथांमोननि रेशन कार्डआ बन्द जागोन होननानै गभर्नमेन्टआ केन्द्रीय सरकारा घोषणा खालामदों बेखौ आं बुङाखै बे आं हारसिं बुंनाय नङा बे जोंना केन्द्रीय सरकारानो बुंनाय बा बेखौ फोरमायनाय बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेटखौ लानानै फैबाय जाहाथे नोंथांमोनाबो जुदि बे खामानिखौ मावाखैबा बा मावबायबाथ' मोजाङानो जायफोरा मावाखै बेखौ मावना आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनाय खामानिखौ गोख्रैनो मावनानै लायो जाहाथे नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनाबो कन्ट्रलनिफ्राय माइरंखौ मोनो जाहाथे बे माइरं मोननाया बन्द जाया दानजाया बेनि थाखाय नोंथांमोनाबो बेखौ लिंक खालामनानै ला आरो बेखौ लिंक खालामनो थाखाय खालि जोंनो मा रेशन कार्डखौ जेरक्स नांगोन लोगोसे प्लास आधार कार्ड जेरक्स आरो रेशन कार्ड जेरक्स आरो बे गांनैखौ लानानै जों मायाव हैनांगोन जाय डिलारनिफ्राय जाय कन्ट्रेल दखानाव जोङो माइरंखौ जायोमोन बैफोरबायदि सुबुंनो डिलाराव जोङो हैनांगोन अब्लासो नोंथांनि माइरङा नोंथांनि कन्ट्रेलाव फैगोन बेखौ नोंथांमोननो आं आपडेट हिसाबै लाबोबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम जुदि इउटुबाव नायदोंबा इउटुबाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि फेसबुकाव नायदोंब्ला नोंथांमोना फेसबुक पेजखौ नोंथांमोना लाइकजों लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि आपडेटखौ जोंनि बर' समाजनि गोरिब गुन्द्राफोरा मोनथियो बिथांमोननि माने गोरिब गुन्द्रानि थाखाय सेरसे आधा केजि माइरं मोनजायो बेसेबां खस्थ' बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो माइरं मोनजायैनिफ्राय गोजानाव थायो माइरंखौ मोनजायो बिथांमोननि थाखाय दिनैनि दिनाव माइरं सेरसेनि दामा 40 थाखा 45 थाखा बिथांमोननि थाखाय बिराद कठिन बिनि थाखाय बिथांमोननि थाखाय नोंथाङा शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो बेफोर बाथ्राखौ मिन्थियो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे गोदान आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थागोन आङो नोंथांमोननो गोदान आपडेट फैबावदों जायफोरा बिधवा पेन्सन बेनि सायाव आङो गोदानै भिडिअ लानानै फैगोन बिथांमोना एककालीन बिथांमोननो रां होनाय जागोन आं बेखौबा नोंथांमोननि गेजेराव माबायदि मोनगोन आं बेखौ फोरमायगोन बेखौ ट्रेन्डिं बे भिडिअनि उनावनो नोंथांमोना